लोगोफोर नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि दाख्लैसो जानानै थांनाय एमपि इलेक्शननि भटनि रिजाल्ट। माने बियो जाहैबाय 14 चिरां दुवार माने 14 नं समस्ति आरो फेरेंगा बा रनजित बसुमतारी बा फेरेंगा सारनि आन्डारनि भटार्सफोर बियो 14 चिरां दुवारनि। बेवहाय गासै बेसे मोनदों बिपिएफ आरो इउपिपिएलआ बबे पलिं स्टेशननिफ्राय बेसेबां सोर मोननो हादों, इउपिपिएलआ बांसिन मोनदों ना बिपिएफआ बांसिन मोनदों, आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लाइन दिन्थिना होलांनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां आरो बुजिना ला बबे जायगायाव इउपिपिएल आरो बिपिएफआ जेनदों बेखौ नायलांबाय था। जोंहा बे 14 नं चिरां दुवार समस्तिया एमसिएलए हिसाबै जोंहा इएम रनजित बसुमतारी फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम, बेनि समस्तिनि सिंनि बियो मोनसे भटनि रिजाल्ट आरोना दाख्लै एमपि इलेक्शननि। नायलांदो, नैबे फार्स्टआव दङ बिपिएफ 2, ओमफ्राय गेजेराव दं कंग्रेस आरो थार्डआव दं इउपिपिएल। आं बाखिखिनिखौ नायला, मानो होनना बाखिखिनिया एसेल' मोनखादों नालाय, बेखायनो आङो डाइरेक्ट बिपिएफ, फार्स्टना बिपिएफ सेकेन्डआ इउपिपिएल, बेखौल' आं नोंथांमोननो लाइन खोन्थालांगोन। 1 नाम्बारावनो दङ जाहैबाय जोंहा हाथिसार एलपि स्कुल। बावहाय मोनदों जाहैबाय बिपिएफआ 348 आरो इउपिपिएलआ मोनदों 305 305। माने हाथिसार एलपि स्कुलाव बिपिएफआ देरहादों। आरो सेकेन्डआव दङ हाथिसार एलपि स्कुल बाव रुम नाम्बार 2 आरो बेवहायबो बिपिएफआ देरहादों 327 आरो इउपिपिएलआ मोनदों 224। आरो हाथिसार एलपि स्कुलावनो बाव 3 नाम्बार रुमाव बेवहायबो बिपिएफआनो देरहादों 332 आरो इउपिपिएलआ मोनदों 238। हाथिसार एलपि स्कुल रुम नाम्बार 4 बेवहाय बिपिएफआ जेनदों, इउपिपिएलआ देरहादों। बिपिएफआ मोनदों 296, इउपिपिएलआ मोनदों 301। दानिया नायबावदो हाथिसार एलपि स्कुलाव आरो बहायनो बाव रुम नाम्बार 5 बे पलिं स्टेशनाव जाहैबाय बिपिएफआ देरहादों 356 मोनदों आरो इउपिपिएलआ मोनदों 301। हाथिसार एमइ स्कुलाव बिपिएफआ देरहादों, हाइस्ट भटखा बहाय 449, ओमफ्राय इउपिपिएलआ मोनदों 241ल'। हाथिसार एमइ स्कुल आरो हाथिसार एमइ स्कुलाव मोनबावदों, बेवहायबो बिपिएफआनो देरहाबावदों 319, इउपिपिएलआ मोनदों 233। देवस्रि एमइ स्कुलाव बेवहायबो बिपिएफआ देरहादों 306, इउपिपिएलआ 301। देवस्रि एमइ स्कुल बाव बेवहायबो बिपिएफआ देरहादों 269, इउपिपिएलआ 199। आरो बिनि उनाव देवस्रि एलपि स्कुल लेफ्ट साइड बेवहाय बिपिएफआ जेनदों, इउपिपिएलआ देरहादों। बिपिएफआ मोनदों 164, इउपिपिएलआ मोनदों 176। दानिया देवस्रि एलपि स्कुल बाव नाम्बार 3 देवस्रि एलपि स्कुल राइट साइड बेवहाय बिपिएफआ जेनदों 139, इउपिपिएलआ देरहादों 157। दा आरो बहायनो बाव नाम्बार 3 देवस्रि एलपि स्कुलाव बाव बेवहाय बिपिएफआ जेनदों 112 आरो इउपिपिएलआ मोनदों 135। दानिया सान्तिपुरनि आन्डाराव सान्तिपुर फरेस्ट हाइ स्कुलाव मोनदों, बहाय बिपिएफआ देरहादों 254, इउपिपिएलआ मोनदों 223। ओमफ्राय सान्तिपुर फरेस्ट हाइ स्कुल बेवहाय बिपिएफआ मोनदों, बिपिएफआ जेनदों 233, इउपिपिएलआ मोनदों 284। दानिया सान्तिपुर फरेस्ट हाइ स्कुल बाव बहाय बिपिएफआ जेनदों 179, इउपिपिएलआ मोनदों 242। सान्तिपुर फरेस्ट हाइ स्कुल बेवहाय बिपिएफआ देरहादों 118, इउपिपिएलआ मोनदों अनलि 49ल'। सामुदिसा एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों, बिपिएफआ मोनदों 185, इउपिपिएलआ मोनदों 245। सामुदिसा एलपि स्कुल बाव बेवहाय बिपिएफआ जेनदों 170, इउपिपिएलआ मोनदों 297। सिमलागुरि फरेस्ट एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 250ल' मोनदों, इउपिपिएलआ 410 मोनदों। सिमलागुरि फरेस्ट एलपि स्कुल बाव लेफ्ट साइड बहाय मोनदों बिपिएफआ जेनदों, बहाय 287 मोनदों बिपिएफआ, इउपिपिएलआ मोनदों 325। दानिया निज्लागुरि एलपि स्कुल बिपिएफआ बहाय जेनदों 240, इउपिपिएलआ मोनदों 416।
खाग्राबारि बंगाउन एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 327, इउपिपिएलआ मोनदों 453। थारायबारि एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ मोनदों 273, बिपिएफआ जेनदों, इउपिपिएलआ मोनदों 573 हाइस्ट भट। दानिया दाखिनगाव एलपि स्कुल, दाखिनगाव एलपि स्कुलाव बिपिएफआ जेनदों 369, इउपिपिएलआ मोनदों 515। दाखिनगाव एलपि स्कुलाव रल नम्बर 2 बेवहाय बिपिएफआ देरहादों 134, इउपिपिएलआ मोनदों 116। खुंग्रिं हाई स्कुल बेवहाय एकदम 0 बिपिएफआ 92 ल', इउपिपिएलआ 342 बिपिएफआ जेनदों। खुंग्रिं हाई स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 204 ल', इउपिपिएलआ देरहादों 372। आस्राबारि एलपि स्कुल बेवहायबो बिपिएफआ जेनदों 138, इउपिपिएलआ मोनदों 425। हाथिदुरा एलपि स्कुल, हाथिदुरा एलपि स्कुलाव बिपिएफआ जेनदों 238, इउपिपिएलआ देरहादों 313। हाथिदुरा एलपि स्कुलाव बेवहाय बिपिएफआ जेनदों 100 ल', इउपिपिएलआ 175। दानिया बिरेंसिगुरि एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 183, इउपिपिएलआ 302। मलानदुबि एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 181, इउपिपिएलआ मोनदों 261। बालाजार सालबारि एमइ स्कुल बेवहाय 00 गैखाया। सालबारि एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 183, इउपिपिएलआ मोनदों 208। सालबारि एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ देरहादों 174, इउपिपिएलआ मोनदों 139। बालापारा जेबि स्कुल बेवहाय बिपिएफआ देरहादों 197, इउपिपिएलआ जेनदों 174। थुक्राझार हाई स्कुल बेवहाय बिपिएफआ मोनदों 329, जेनदों बिपिएफआ, बेवहाय इउपिपिएलआ मोनदों 360। थुक्राझार हाई स्कुल बेवहाय बिपिएफआ देरहादों वेस्ट साइडआव, बेवहाय मोनदों 402, इउपिपिएलआ मोनदों 359, बिपिएफआ देरहादों बेवहाय थुक्राझार हाई स्कुल वेस्ट साइडआव। ओमफ्राय बेंटल जसेफ स्कुल बेवहाय इउपिपिएलआ जेनदों 241, बिपिएफआ देरहादों 261। सेरफांगुरि एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ देरहादों, सेरफांगुरि एलपि स्कुलाव बिपिएफआ मोनदों जाहैबाय 357, इउपिपिएलआ मोनदों 256। सेरफांगुरि एलपि स्कुल रुम नम्बर 2 बेवहाय बिपिएफआ जेनदों 274, इउपिपिएलआ 341। देवलगुरि एलपि स्कुल राइट साइड बेवहाय बिपिएफआ जेनदों 154, इउपिपिएलआ 224। देवलगुरि एलपि स्कुल लेफ्ट साइड बेवहाय बिपिएफआ जेनदों 275, इउपिपिएलआ देरहादों 278। रानिपुर एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ देरहादों 399, इउपिपिएलआ मोनदों 247 ल'। रानिपुर एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ देरहादों बेवहायबो 378, इउपिपिएलआ मोनदों 322। मैदोम दाखिनगाव बेवहाय बिपिएफआ जेनदों 210, इउपिपिएलआ देरहादों 320। थुक्राझार एलपि स्कुलाव बिपिएफआ देरहादों 431, इउपिपिएलआ मोनदों 397। थुक्राझार एलपि स्कुलाव बेवहाय बिपिएफआ देरहादों 144 आरो इउपिपिएलआ सिंगेल बेवहाय 97। उत्तर थाइखादैसा एलपि स्कुल बेयो जों गामिनि उत्तर थाइखादैसा एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 302, इउपिपिएलआ मोनदों 501। भुर बालापारा एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 157, इउपिपिएलआ देरहादों 261। सालबारि भुरपार एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 380, इउपिपिएलआ 438। उत्तर रुनिखाता एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों, इउपिपिएलआ देरहादों 395। भुरपार एलपि स्कुल बेवहाय बिपिएफआ देरहादों 270, इउपिपिएलआ 153। भुरपार एलपि स्कुलाव बेवहाय बिपिएफआ देरहादों 305, इउपिपिएलआ मोनदों 248। दानिया रुनिखाता हाई स्कुलाव बिपिएफआ देरहादों 179, इउपिपिएलआ 138। रुनिखाता हाई स्कुलावनो बेवहाय बिपिएफआ देरहादों 195, इउपिपिएलआ 109। रुनिखाता हाई स्कुल बेवहाय बिपिएफआ जेनदों 51, इउपिपिएलआ मोनदों 77।
रुनिखाता हाई स्कुलाव BPF आ देरहादों 355, UPPL जेनदों 332। रुनिखाता हाई स्कुलाव नुबाव बहाय BPF आ देरहादों 22टा, UPPL मोनदों 12टा। गरसिंपारा LP स्कुल बेवहाय BPF आ जेनदों 138, UPPL 287। दरगाव LP स्कुल बेवहाय BPF आ देरहादों 278, UPPL 148। दरगाव LP स्कुलाव नुबाव बहाय BPF आ देरहादों 328, UPPL 178 ल'। बासबारि LP स्कुल बेवहाय BPF आ जेनदों 292 आरो UPPL देरहादों 316। बासबारि LP स्कुल वेस्ट साइड बियो खाम्फा बरगयारि बिथांनिनो गामि, बिथाङा देरहादों गोबां भटआव देरहादों 388 मोनदों BPF आ, UPPL 141 ल'। आस्राबारि MV स्कुल बेवहाय BPF आ जेनदों 72, UPPL 85। आस्राबारि MV स्कुल रल नम्बर 2 नुबाव बहाय BPF आ जेनदों 237, UPPL देरहादों 331। आस्राबारि MV स्कुल बेवहाय BPF आ जेनदों 210, UPPL देरहादों बेसेबां 218। दाना टटेल भटखौ नायदो, BPF आ मोनदों 16,188, कंग्रेसआ मोनदों 2,067 जोंनि 14 चिरां दुवाराव, आरो UPPL आ मोनदों 17,502, माने एसेयावनो आरो 1,000नि डिफारेन्सआवनो जेनदों। मानो होनना बुङोबा जोंनि 14 चिराङाव BPF आबो समान समान दङ होनजायो, BPF आरो UPPL समान समान दङ होननानै जोङो मोनथिनो मोनो आरो बेखौ नायोब्ला दा नेक्स्ट BTC इलेक्सनाव जुदि मोजां खामानि मावनानै नै दा बे ससे समावनो जुदि दिन्थिनो हायाबा आरो मा जाबावगोन उनाव बेखौ बुंनो हाथ'ला। दायो जोंनि 14 चिरां दुवाराव बुंनो थाङोब्ला 1,000नि डिफारेन्सल' दङ आरो माबाजों मा होनो BPF जों आरो UPPL जों। दा बेखिनियानो, नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक होबानो जाबाय। बाय बाय।